खुलुमबाय गिबियावनो प्राइम 24 हेडलाइन्सनि गासिबो नायगिरिफोरनिसिम गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय। बे समाव प्राइम 24 हेडलाइन्सआ मोनसे हाबाफारि लानानै फैदों। जिहेतु जों गासिबो मिथिगौ थांनाय 9 नभेम्बर खालाराव स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्ट बर्डआ मोनसे नटिस फोसावदों। बे नटिसनि गेजेरजों माखासे बाथ्रा फोरमायनाय जादों। जिहेतु आसामाव कनस्टेबल एबि आरो इउबि पस्टनि थाखाय गासै 6,662 जोंनि पस्टनि थाखाय मोनसे नटिस फोसावदों। बे नटिसआव लिरनाय दङ जायफोर बिजाथिफ्रा बे आनजादाव जिरायगोन, जायफोर बे आनजादखौ होगोन, बिथांमोना माखासे रावफोरखौ बाहायनानै आनजादखौ होनो हागोन। जों बेवहाय अपसनखौ नुनो मोन्दों बिटिआरनि मोनब्रै डिस्ट्रिक्टआव बर' रावजोंबो लिरनो हागोन। खोला आसामनि माखासे जिल्लाफोर जेरै काछार, हाइलाकान्दि, करिमगन्ज बा जायफोराव बेंगलि राव बुंग्रा सुबुंफोरा बेवहाय मेजरिटि दङ, बिथांमोना बेंगलि रावजोंबो आनजादखौ होनो हागोन। बेनि अनगायै बे मख'नाय जिल्लाफोरनि अनगायै जायफोर एनटिआर आसामाव दङ, गोसारनानै दङ, बिथांमोना आसामिस आरो इंराजि रावजोंसो आनजादखौ होनांगोन। बेखौ नायोब्ला जों नुनो मोनगोन जिहेतु थांनाय माखासे सान सिगां आसाम सरकारा मोनसे नटिस फोसावदोंमोन। बे नटिस बायदियैहाय बर' रावखौ आसामनि लोगो सरकारि राव महरै गनायथि होनाय जाबाय। नाथाय दिनै दुखु गोनां बाथ्राया जाहैबाय दिनै जोङो बर' रावखौ जों बाहायनो मोनदों, बे खुसिनि खोथा, जों गोजोननांगौनि खोथा। बर' रावखौ बाहायनानै मोनब्रै डिस्ट्रिक्टआव जोङो आनजाद होनो हागोन। मोनब्रै डिस्ट्रिक्टनि जायफोर बिजाथिफ्रा आनजादाव जिरायगोन, बिथांमोना बर' रावखौ बाहायनानै आनजाद होनो मोनगोन। नाथायबा बे मोनब्रै डिस्ट्रिक्टनि अनगायै गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआव थानाय, गुबुन गुबुन जिल्लाफ्राव थानाय बर' बिजाथिफ्रा गावनि बिमानि रावखौ बाहायनानै आनजादाव जिरायनो मोननाय नङा। बे खोब दुखु गोनां खोथा। जोङो बेखिनियावनो बे मोनसे आयदाखौ लानानै इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेसन, खौसेथि बर' सुबुं आफादनि मानगोनां मानिजाथाव आफादगिरि मनरन्जन बसुमतारीजों जोङो माखासे बाथ्रा सावरायगोन। बे समाव बिथांजों जोङो फननि जोहै माखासे खोथा मोनथिनो थाखाय जोङो आखायाव लाबाय। खुलुमबाय सार। जिहेतु सार थांनाय 9 नभेम्बर खालाराव स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्ट बर्ड आसामा मोनसे नटिस फोसावदोंमोन। बे नटिस बायदियैहाय गासै 6,662 बे पस्टनि थाखायहाय बे नटिसखौ फोसावनाय जादों। बे आनजादाव जिरायनो थाखाय माखासे रावफोरखौ बाहायनो हानायनि सुबिदा दङ बेवहाय, जेरै आसामिस, इंलिस, बेंगलि, बर' बेफोर रावखौ बाहायनो हानायनि सुबिदा दङ। जोङो मोनथिनानै गोजोननाय मोन्दों जिहेथु मोनब्रै डिस्ट्रिक्टआवहाय बर' रावखौ बाहायनो हासिगोन। चिरां, बाक्सा, क'क्राझार, उदालगुरि बे मोनब्रै डिस्ट्रिक्टआव बर' रावजों आनजादखौ होनो हासिगोन। नाथायबा जायफोर डिस्ट्रिक्ट, बे मोनब्रै डिस्ट्रिक्टनि अनगायै बर'फ्रा गोबां डिस्ट्रिक्टआव गोसारनानै दङ। दा बिथांमोना बिदिब्ला मा जागोन? नोंथांमोना बेनि सायाव माबाफोर सानदों नामा? जोंथ' बेखौ खबरखौ मोननाय लोगो लोगो बे माबाखौ जितु पुलिसा होनाय, औ, माने जितु सिलेक्सननि थाखाय माबा मोनसे बर्ड दादों, बे बर्डनि नटिसखौ मोनदों जोंबो। मोननाय लोगो लोगो जों मैया जोंनि माहारियारि आफादफोरजों जों सावरायलायदों। जेसके बर' थुनलाइ आफाद जिल्लानि जों सावरायदों आरो लोगो लोगो आङो मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथांजोंबो आं सावरायहरदों। सावरायनानै बिथाङा बुंदों नायगिरनि मोनसे लाइजाम हरनानै चिफ मिनिस्टारनो। गतिके बिथाङा आपिल खालामदों, बिथांमोनाबो हरगोन, बर' फरायसा आफादनिफ्राय चिफ मिनिस्टारनो लाइजाम हरगोन, जोंबो हरगोन। जे बे बर' रावखौ, जिहेतु बर' रावा मोनसे 8 सिडिउलाव हाबनाय राव, बेजों लोगोसे एपिएससि आरो इउपिएससि आनजादफ्राव अपसनेल लेंगुवेज हिसाबै मोनो बेयावबो, गोजौ थाखोनि आनजादावबो। आरो जोंहा मोनसे आलादा बर' मिडियाम थाबाय, बर' मिडियाम थाखाबाय जोंहा। आरो बे बर' रावा एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जाबाय आसामनि। आरो जोंहा
बे बर' रावा आसाम आरो नेसनेल लेभेलाव बर'फोरा गोबां एवार्ड मोनबाय, थुनलाइयारि बान्थाफोर मोनबाय जेरैहाय, आरो बेजों लोगोसे जोङो दा जिल्ला मोनब्रैयावल' लिरनो मोनगोन होनदों, बेनि थाखाय जों खोब दुखु फोरमायदों। आरो बेजों लोगोसे जिहेतु बे बिटिआरनि बायजोआवबो बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिलनि मोनसे सेक्रेटारि थाबाय बर'फोरखौ दैदेननो, बिटिआरनि बायजोआवबो 10 लाखनिबो बारा बांसिन बर' सुबुं थाबाय, बे सुबुंफ्राबो लिरनायनि बे आनजादाव लिरनो मोननांगौ जों बुंदों लाइजामाव। बेजों लोगोसे बड' डिपार्टमेन्टआ जेनेबा गुवाहाटी इउनिभार्सिटि हक, डिब्रुगड़ इउनिभार्सिटि, बड'लेण्ड इउनिभार्सिटि बेफोराव डिपार्टमेन्ट दङ। बेजों लोगोसे जोंनि बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिला दाख्लै बावैसो आसाम इउनिभार्सिटि सिलचराव थानाय बेयावबो बर' डिपार्टमेन्ट खुलिनांगौ होननानै बिथांमोना मोनसे मेम'रेन्डाम हैदों, गोसोखांहैदों, खोब पजिटिभ जादों। दा बिदियाव नैबे पुलिस रिक्रुइटमेन्ट माबायाव जिहेतु जोंनिया लिरनो मोना, बेयाव जों बिटिआरनि बायजोनि बर'फ्रा खोब दुखु फोरमायदों आरो बेनि थाखाय जों गोख्रों रावजों सरकारखौ सोंखारिगोन। आरो जों सिन्था खालामदों, दिनै जों लाइजामखौ हरदों चिफ मिनिस्टारनो, चिफ मिनिस्टारा मा रेसपन्ड होयो बेखौ नायगोन। जुदि मोजां रेसपन्ड होआबा बेनि एगेन्स्टआव जों गोख्रों मोनसे आन्दलननि मोनसे कार्यसुचि लानो जों सिन्था खालामदों। थारमाने नायदा आसाम बादि गुबुन गुबुन हारि माहारि नङा होमबा थानाय रायजोआव फिसा फिसा हारिफोरनि जिथु माहारियारि साननाय, जिथु जाति हत्या होनना बुङो नङा होमबा, बेफोरखौ नागारनानै जों माब्लाबाबो जौगानायनि खोथाखौनो सिन्था खालामनो हाया। बेयाव थानाय हारि माहारि खौसेथि सानखांनायासो आसामाव सुबुंफोरनि गेजेराव थारमाने जौगाथाय आरो माहारियारिफोरनि गेजेराव गोजोन लाबोनो हागोन होननानै जों सिन्था खालामो। बेनि थाखाय गासै माहारियारि राव, थुनलाइ, सोलोंथाइ, हारिमुनि समान जौगाथाय आरो माहारिनि गेजेराव गावजों गाव सनमान होनाय बा अनसायनाया थानांगोन थारमाने। दा जों जिथु नुदों, बेंगलि रावा जुदि बाहायनो मोनोबा, असमिया बाहायनो मोनोबा, जुदि इंराजि बाहायनो मोनोबा, थारमाने जोंखौ एसे डिसक्रिमिनेट खालामनाय बायदि जों नुनो मोनदों थारमाने। बिनि एगेन्स्टआव जों सरकारखौ सोंखारिदों, चिफ मिनिस्टार मोनसे लाइजाम हरदों, मा रेसपन्ड होयो जों थाब मोनगोन होनना जों आसा खालामो। बिनि सायाव जों खामानि मावगोन। साबायखर थाबाय सारनिफ्राय बे खोथाखौ सारा मोनथिहोनायनि थाखाय। बे समाव आं सारनाव फंनैसो सोंथि सोंनो आवगायबावगोन, जिहेथु बर' रावा आसामनि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जाबाय, बेयो खोब सुखुनि खोथा, जोंनि थाखाय गोग्गानायनि खोथा। नाथायबा बर' बिजों, बे बर' बिजोंखौ आसाम सरकारा जिहेतु मोनसे बर' मिडियामनि थाखाय सेपारेट डिरेक्टरबो होनाय जाबाय, नाथाय बे दिनैसिम माबायदि लामायाव दङ नोंथाङा एसे फोरमायनो हागोन ना? बे आसलथे जिहेतु सुक्तियाव फैबाय, बे दाख्लैसो जालांनाय बिटिआर सुक्तियाव जिहेतु सेपारेट डाइरेक्टर आसामाव थारमाने सेपारेट डाइरेक्टर एस्टाब्लिश खालामनो 6.4 क्ल'जआव होबाय बेखौ। बे मथे आसामा थारमाने आसामाव दिनै सेपारेट डाइरेक्टर मोनसे होबाय। सेपारेट डाइरेक्टर होनायाव दाख्लै बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिल, बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, खौसेथि बर' सुबुं आफाद, थारिखखौ हाखौ गोसोआव गैयाब्लाबो थारमाने जोङो जिथु गुवाहाटीयाव थानाय बर' साहित्य सभानि जिथु कालचारेल कमप्लेक्स, बेयाव जोंनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि, बर' कसारि वेलफेयार समाज प्रिन्सिपाल सेक्रेटारि आरो सेपारेट डाइरेक्टर जिथु होबाय, बिनि डाइरेक्टर मेडाम ममता हजाय, बिथांमोनखौ जों लिंहरना रायज्लायदोंमोन थारमाने। थारमाने जों बुंबाय मा मा कन्डिसनाव मा सोलिना दं, जों मिथिनो मोनबाय ममता हजाय मेडामनिफ्राय जिथु डिपार्टमेन्ट होदों, जिथु सेपारेट डाइरेक्टर होदों, बे नामावल' दङ, बिनि आन्दाराव गंसेबो स्कुल गैया, बिनि आन्दाराव सासेबो पियन चौकिदार गैया, बे डिपार्टमेन्ट नामाव गारि गंसे गैया, फाइल मोनसे गैया, नामल' जाना दं, खुनु अफिस गैया, बिदि मोनसे अबस्थायाव दं। बेनिखायनो जों सरकारखौ बे खेत्रखौ खावलायदों, गोख्रोङै थारमाने थाबैनो बेखौ जाहाथे एक्टिभ खालामो, बेनि थाखाय जों सरकारखौ खावलायदों। जिहेतु आसामाव बर'आ मोनसे एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज, बेनि थाखायथ' जों सरकारखौ माबादों थारमाने गोजोननाय बावदों। दा गोजोननाय बावब्लाबो
खिन्थु बे रावखौ बाहायनायनि थाखाय औ बिनि सायाव सरकारि हाबा हुखा नथि पत्र बा फोसाव बिलाइफोराव औ बर' रावा बाहायजानायखौ जों दिनैसिम नुनो मोनाखै नामा? नंगौ नंगौ थारैनो। आरो गभर्नमेन्टनि डिपार्टमेन्टफोराव जेरैबायदि बर' रावा बाहायजानांगौमोन दिनैसिम बाहायजायाखै थारमाने। बर' रावखौ बाहायनायनि जेबो मावथांखिबो सरकारा लानायखौ जों नुनो मोनाखै दिनैसिम। औ बेनि थाखाय जोङो एसे दुखु फोरमायदों आरो जोङो बे बाथ्राखौबो जों बुंगोन दिनै चिफ मिनिस्टारखौ जों लोगो हमगोन। औ खोब साननैसोनि गेजेराव लोगो हमनानै जों बुंगोन जों खावलायगोन जे जेसेबांनाखि माबा दं बर' मिडियामनि जेसेबांनाखि पेन्डिं केसफोर दङ औ थिग खालामनांगौ होननानै। औ आरो जिहेथु जोंना गोबां माबा थाबाय भेन्सार स्कुलफोर थाबावबाय औ आरो भेन्सार स्कुलाव थारमाने माबा भेन्सार स्कुला थारमाने भेन्सार स्कुलखौ लाजोबनांगौ होननानै बर'फोरनि कन्डिसनफोरखौ नायनानै बिटिआर आरो बिटिआरनि बायजोआव थानाय बर' स्कुलफोरखौ लाजोबनांगौ होननानै 6.3 क्ल'जाव होदों थारमाने। औ औ औ थारमाने गासैबो बेयाव ओरै लिरदों गभर्नमेन्ट अफ आसाम उइल इनिशिएट मेजार टु प्रभिन्सियलाइज स्कुल एन्ड कलेज एस्टाब्लिश इन द बिटिएडि एन्ड बड' मिडियाम स्कुल आउटसाइड बिटिएडि आउटसाइड बिटिएडि होननाबो उल्लेख दं। एज पार स्पेसियेल निड एन्ड रिक्रुटमेन्ट the state government will also take measure to appoint lecturer in Bodo department in college outside BTD as a special consideration. मोनसे स्पेसियेल कनसिडारेसन खालामनानै जितु बर' स्कुलफोरखौ लानायनि थाखाय पस्ट क्रिएट खालामनो थाखाय खावलायदों खिन्थु दिनैसिम बे माबाखौ जों मावफुंनायखौ नुनो मोनाखै। बेफोर बाथ्राफोरखौ लानानै जों सोलोंथाइ मन्थ्रि आरो गिबि मन्थ्रिखौ लोगो हमनानै जों थाबैनो सावरायगोन। बेनि थाखाय जों थाम थिम खालामगासिनो दं आरो बेफोर सावरायनायनि गेजेराव जुदि मोजां फिथाइ जायाबा जोङो मोनसे जांख्रिथायनि मोनसे हाबाफारि लानो थाखाय जोङो जोंनि खौसेथि मिरु आफाद जों सावरायलायदों। बेखौ जों मोनफ्रोमबो जिल्ला जितु बिटिआरनि बायजोआव जों गं 22 जिल्लायाव जितु जोंना माबा दं फिजिबिलिटि दं। गं 22 जिल्लायाव सानसेनो हाबाफारि लानानै जों बिग्रायनाय हाबाफारिखौ लानो होननानै जों सावरायलायदों। सारनिसिम साबायखर थाबाय। नोंथाङा जोंनो गोबां बाथ्रा मोनथिहोबाय। बेखिनियाव सारनियाव आङो मोनसे सोंथि सोंनो थाखाय आवगायबावबाय। जिहेतु खौसेथि बर' सुबुं आफादा बिटिआर रेकर्डनि मोनसे सिगनेटरि आफाद। दिनै जोङो नुनो मोनो बिटिआर रेकर्डआ खावसेल' इमप्लयमेन्ट जादों। खावसेनि बांसिनानो दिनैसिम इमप्लयमेन्ट जायाखै। बे बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय नोंथांमोना मा मा हाबाफारि लादों? इमप्लिमेन्ट खालामनो थाखायथ' जों इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै सरकारखौ नारसिनगासिनो दं, सावरायगासिनो दं। दाख्लै थांनाय 13 आगस्ट ना बेसेबांबा थारिखखौ एसे बावनोबो हागौ। बेयाव मोनसे थारमाने बे माबानि सायाव मोनसे भिडिअ कनफारेन्सिं जादोंमोन जोंना दिल्लीजों, दिल्ली हम मिनिस्टारजों हम एफेयार्स बेनिफ्राय आसाम चिफ सेक्रेटारि आरो मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टनि सेक्रेटारि आरो बेजों लोगोसे जोंनि जिल्ला सिगनेटारि अर्गानाइजेसन जेरै दुलाराय बर' फरायसा आफाद, जोंनि खौसेथि बर' सुबुं आफाद जों जयैनो सावरायदोंमोन आरो जितु पुलिस डिपार्टमेन्टनि जितु DIG बिथांआबो दंमोन। जों गासिबो सावरायलायना जों प्रेसार होदों इमिडियेट जितु सुक्तियाव थानाय बुस्थुखौ थाबैनो इमप्लिमेन्ट खालामनांगौ होननानै जों डिमान्ड खालामदों आरो डिमान्ड खालामनाय मथे थाबैनो मावनो थाखाय बिथांमोना बाथ्रा होदों। बेसेबां दिन लायो दिनैसिम जेरै सिमा बारायनाय, गामि दानख'नाय बा सोसननाय बेफोरथ' जायाखै दिनैसिम, थाब जानांगौ। बे गामि सोसननायनि थाखायनो दा गेजेराव थाबाय सनितपुर आरो बिस्वनाथआ ना ओरै जागोन ना ओरै जागोन, ना बिटिआरआव हाबगोन ना बर' कसारि वेलफेयार कमार्स काउन्सिलाव थागोन। थारैनो बे गोनो गोथो जाना दं आरो बिथांमोनखौ जोंनि बर' कसारि वेलफेयार कमार्स काउन्सिलनिफ्राय दानख'ना दोनथ'नाय जाबाय। बेयाव लिरनाय दं, जोंनाव मोनसे सार्कुलार दंमोन जोंनि मोनसे समाव गभर्नमेन्टआ जे बिटिआरआ सिमाया बेसेबांसिम एक्सटेनसन जायो। बिसिम एक्सटेनसन जालांनानै थालांनाय गामिखौ केबिनेट मोनसे सिद्धान्त लानानै बर' कसारि वेलफेयार कमार्स काउन्सिलाव सोसननाय जागोन होननानै बिथांमोना जोंनो रादाय होदोंमोन। थारैनो दा बेफोर बाथ्राखौ लानानै जों दा चिफ मिनिस्टार आरो डिपार्टमेन्टेल मिनिस्टारफोरजों थाबैनो रायज्लायनानै बोरै मा सलुसन लाबोनो हायो बेनि थाखाय जों खौसेथि बर' सुबुं आफादा नाजागासिनो दङ। साबायखर थाबाय सारनिसिम। सारा गावनि बेसेन गोसा समखौ दोनथ'नानैबाबो जोंजों बाहागो लानायनि थाखाय सारनिसिम जोंनि चेनेलनि जानानै प्राइम 24 हेडलाइन्सनि जानानै साबायखर जासिबाय। बे समाव दिनैनि हाबाफारिखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों सार। गोजोन्थों।